Woi म्हटलं येऊन उस सोरथो हरलायखोब्रा हेलो मा इसिबां आब्रा ब्रा लायगोन आं नोंखो होद सोर जा बैत्र' लायमोनसो दासो हरदो र' औ लायगोनथ' ओइ नोंसा नोंदाया जेबो खालामनो हाया लायगोन आं समफोरनो नोंखौ ओइ मोदला हैद माथो जालायखो मोग्रा नै बै हिनजावसाया गावनि खुगाखौ खाथाबना लानानै मानो फैबाय थादों बियो जोंखौ लाजिनोबो हागौ ओइ मोदला बिनि खुगानि बुस्थुया बेलाला नङाथ' औ नंमारगौ बिनि खुगाया बेलाला नङाथ' मोदला थौदो बेफोरखौ बादो औ नंमारगौथ' है थौदो बादो हेलौ आवार सिस्टार बाय बाय टाटा ओके टाटा माइ बिस्कुट बाय गो है थौदो हेलो जिन्टुदा মই অহাকালি কামত যাব নোৱাৰিম দেই এই মোৰ বেংকত অলপ কাম আছিল হয় নেকি দে পিছে মই লৈ যাম দে পিছে ফোনটো ৰাখোঁ নেকি দে বাই बुरै मा माथो सालायखो बोराय बुरै बेंकआव थांबोला माथो ना लांफानांगौ मा ना लांफानो नांगौ बुरै फाग्ला बोराय बेंकआव थांनायावनो सोरबा ना लांफायो सोरथो खोन्थाया होनबालाय आंजों खामानि मावग्रा लोगोआनो खोन्थाहरदों उफ मादि जुग सफैलायखो बेंकआव थांनाय मानि ना लांफालायनाय मोजां गेलेना हो लगाओ बै मोजा मा जाखो मोग्राव नै बै मानसिया जोंखौ मानो होसोबोखोब्रा नंगौथ' हगारथेलायनाय खारदो माबार खारदो खार रखरा आरे बिसोर सानै मानसिया थारैनो माखौ फैनानै खारखो बै सासेयाथ' मोदलासो आरो बै सासेयाथ' मोग्रावसो थारैनो मा सामारदों बिसोर अरे बाबा जोंखौलाय मानो एबार होसोबोखोब्रा खारदो सेन्टेन्स बासिबाय बै मोदलाफोर नों बेयावसो आं बेयावसो खारदो माफोर थ' मा जोंखौ जेबो खालामाथ' खालामालै माथो खालामनांलाय नोंसोरखौलाय हैद मोदला नोंसो आंसो बुन लांलाय मानो ककाटिना हारामोन आंथ' मर्निं वाकसो खालामदोंमोन मर्निं वाक मा मर्निं वाक बिलाय जाम्बाफोर बे ब्यामखौ देहाखौ गोग्गो आरो राफोद लाखिनो थाखाय खालामनाय जायो नंगौ नामा नाथाय नोंनि खुगायावलाय मा खोथाबना लायामोन बियो जाबाय मार्क्स मार्क्स मा मार्क्स बिलाय
औ कर'ना भाइरासनि थाखाय बे मास्कखौ गाननाया गोनांथार। कर'ना भाइरास? औ नंगौ, बेयो जाबाय जाथोसे बारस्लायग्रा भाइरास। नंगौ नामा? औ अ माय गड, बिदिब्ला जोंबो बे मास्कखौ गाननांगोन नामा? औ, बुहुमनि गासैबो सुबुङानो बे मास्क होननाय जिनिसखौ खुगायाव गांफा गांफा गाननांगौ। दे बेफोर जियानो जाथोंसै, नोंसोर थाथ'दो, आं खारफैनोसै। बिदिब्ला जोंबो नोंजों खारफानोसै नामा? फैदो बिदिब्लालाय। फै खारदो। बुरै थाबैनो फै। थांगौ बुरै बोराय। लाना बाल्थिङा लाना फैखा। बुरै नाया बै हिनावसो बांसिन थायो माथो। दे होमब्लालाय बेयावनो सारदो। बुरै ओइ बोराय, नाखौ गेदेर गेदेर लाखादो। बुरै सारग्रोनि। बुरै ना गिदिरानो नांबाय माथो। नांमारबायना बोराय? बुरै नाया खारबायलै। फाग्ला बोराया, हगार हरमारबायसो एसे मोजां नांनाय नाखौ। आदा एसे बेरेफुंजायावलाय मा ना सारलायखो? औलै फंबाय, सोरबा आलासि फैगोन नामा आदा? फैया। होमब्लालाय मानोथो एसेबां फुङावनो ना सारब्रबनो गोनां जालायखो? माबालै फंबाय, आं बेंकआव ना लांनोसो सारब्रबदोंमोन। बेंकआव ना लांनो? माबालै फंबाय, खामानि मावनाय लोगोआ बेंकआव ना लांफानो फनाव खोन्था हरदोंमोन। अ माय गड, आदाया गोरोन्थि बुजिबाय। गोरोन्थि? माबायदि? नोंनि लोगोआ थिगखौनो खोन्थादों, नाथाय नोंनि बुजिनायासो गोरोन्थि जादों। फंबाय नों बुजायनानै होनाय। आदा, जुदि बेंकआव थाङोब्ला नोङो खुगायाव मास्कखौसो लानानै थांफानो होदों। मास्क? औ नंगौ आदा। नाथाय मास्क होननाय जिनिसालाय मा? औ औ। बेखौ कर'ना भाइरासनि थाखाय खुगायाव गाननो होनाय जादों। औ बिदिसो। आंनि खोनानायानो गोरोन्थि जाबाय। फाग्ला बोरायजोंबो जाथो। जेबो नङा दे आदा बाजै। दे बिदिब्ला आं थांलायदिनोसै नामा? औ दे फंबाय। फैदो बोराय।